बिटिआर ओनसोलाव मैखुन आबादखौ ओरैबायदि गोसो होदों जेराव बेनिनो मोनसे बिदिन्थि नंगौ दिनै माशरुम ट्रेनिं सेन्टारनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। मैखुन आबाद मावनायनि फोरोंथाय होनाय मैखुन आबाद मावनानै जिउ दैदेननाय आरो गोग्लैसोनाय गामि ओनसोलनि सुबुंफोरखौ जौगाखांहोनो थाखाय दिनै सुबाइजार गामियाव माशरुम ट्रेनिं सेन्टारनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। नर्थ इस्टार्न काउन्सिल भारत सरकारनि बिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारा क'क्राझार सहरनि सा फारसे थानाय खोला सुबाइजार गामियाव माशरुम ट्रेनिं सेन्टारनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों। माशरुम ट्रेनिं सेन्टारनि फोरोंथाय मिरुखौ क'क्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय फोरोंथाय होगोन। दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बे सेन्टारखौ बेखेवना होयो। बेखेवनाय समाव मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंह, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी बिथांमोना बाहागो लादों। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एनइसिनि मोनसे स्किम बेवहाय माशरुम ट्रेनिं सेन्टारनि थाखाय बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्टनो हरनाय जादों आरो बिनिनो जि मोनसे इनफ्रास्ट्राक्चार जागोन बिनि दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेवहाय लादों। बे बेसरगाव बे गामियाव सुबाइजार गामियाव आं मिजिंथिदों बे प्रजेक्टआ जोबोद गाहामैनो गाहाम जाफुंसारगोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिया फोरोंनायजों लोगोसे बे ओनसोलनि रांखान्थि जौगानायनि थाखाय बे माशरुम ट्रेनिंनि गेजेरजों माखासे ट्रेनिं होनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माखासे मदद होनायनि थांखिजों बे स्किमखौ लाबोनाय जादों आरो आं मिजिंथिदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे थांखिया बे स्किमा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जथेस्थ' मदद होगोन आरो थाबैनो रांखान्थि जौगानायाव बिथांमोना बिहोमा होनो हागोन। मानोना जों बयबो मिथिगौ जे माशरुम बा जि आबाद बियो बयनिख्रुइ गोरलै, बियो माइ आबाद एबा गुबुन आबादनिख्रुइ दाउ अमा फिसिनायनिख्रुइ जोबोद गोरलै, बेखौ न' सिङावनो खालामनो हायो आरो बेनि गेजेरजों जायफ्रा माशरुमखौ आबाद खालामो बिथांमोना माशरुमखौ जायोब्ला बिथांमोना मोजां निउट्रिसन मोननो हायो आरो बेजों लोगोसे बेखौ फानोब्ला मोजां रांखान्थिखौ जौगाहोनो हायो। दा बे गासैबो बिथिंनिफ्राय नोजोर होनानै बे स्किमा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे स्किमा जोबोद भायेबल स्किम, जोबोद मोजां स्किम आरो ओंखायनो आं मिजिंथिदों जे बियो थाबैनो जाफुंसार महर मोनगोन आरो जोङो सरकारनि फारसेनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनो बे स्किमखौ जाफुंनायाव मा हाबाफारि जोङो एबा मदद होनांगौ जों होगोन। अलरेडि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्टआ क'क्राझार, चिरां आरो बिटिसि ओनसोलनि गोबां सुबुंखौ माशरुम ट्रेनिंखौ अलरेडि बिथांमोना होखाबाय आरो गोबां आबादारिफोर अलरेडि बड'लेण्ड इउनिभारसिटिजों सोमोन्दो लानानै दङ आरो नैबे सेन्टारा जानायनि उनाव आरोबाव बांसिन मोजाङै बिथांमोना डेभेलप खालामबावनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टि आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै सुलाद लानो हागोन।